खबरदार न'खराव फिसाजोफोर बिनानावफोर दंबा खबरदार बिसोर गथ'फोरखौ ओरैबायदि जाफ्रिफोर दङ माने बुंनो थाङोबा जिखुनु आं दायो मोनसे भिडिअ ओरैनो स्पेसियेल भिडिअ जागोन बेयो बयनिबो थाखाय आं दायो दंफैयो आदा थुब्लावनि थेरापि सेन्टारावहाय सानै गेदेरमाफोर दंफैयो हाफ्लंनिफ्रायसो फैबावदों दा बोरै बिसोरो सोखाजानायखौ मोनखो माबोरै जाखो एसे सोंनानै लानो निस्सय नोंथांमोननोबो बे भिडिअआ बेनिफिट जानो हागौ मुलाम्फा गोनां जायफोरनो नांगौ थ' नोंथांमोना नायनो हागोन आदा थुब्लावनिफ्रायनो मिथिनो हागोन बबेनिफ्राय बोरै मा जादोंमोन बिसिना स्पेसियलि बेनि जानाया ओरैबायदि जादोंमोन कि नैबे थाफ्लियाव सानानै आथिंजों मिजौलाङो थाबायनो हाया बिसिनानिफ्राय सिखारनो हायामोन ओमफ्राय बिसिनानिफ्राय सिखारनानै मानसिया गंनांगौमोन फैजेननायाव गंनानैसो फैजेनदोंमोन ओमफ्राय दा दिनैसिमाव 8 days जाबाय 8 days आव कमप्लिट दा कितना परसेंट ठीक हुआ अभी 80-90 70% ऐसे तो अच्छा हो गया। 70% पार हो गया ना। बहुत दर्द होता था अब लाठी लेके चलता मेरा। अच्छा पहले अभी लाठी लेना नहीं पड़ता नहीं लगता मुझे। अच्छा अच्छा पहले मेरा हाफलोंग बोलते टाइम हमारा बोस्तीरा फोंसाई हाफलोंग का नीचे में बैठा हुआ वो में हम लोग जहाँ बाजार भी जा नहीं सकता लाठी लेके हम घूमते हैं तो रात होने का टाइम में 6 बजे 7 बजे से दौड़ तो एकदम कम जाना है एकदम दौड़ से चिल्लाता हूँ और सुने नहीं सकता सोने से एकदम दर्द होता है तो लड़का लोग से और लोग को मालिश कराया इतना में थोड़ा आराम हो जाता है अभी जो इतना सा रिलीफ मिला कितना दिन में या ट्रीटमेंट लिखे अभी 8 दिन हो गया रहा ना 8 दिन ना 8 दिन हो गया तो अभी कल एक दिन में हमारा पाव हमें तंग गया तो इधर में बना उस टाइम से आराम लगा आपका मेन जगह हाफलोंग हाफलोंग। यहाँ का कवर कैसे मिला यहाँ पे ऐसा यह एक खबर मिला है हमारा हमारा लड़की मौसमती आलमबाग से शादी किया ना वो ने बोला अच्छा बाबा आप लोग आइए जो ऐसे हम लोग नॉर्थ ईस्ट में ये है आप लोग अच्छा होगा हमारा छोटा भाई आया रहा अंकल वो भी लेके आया तो बोला जैसे ट्रीटमेंट करा वैसे तो जैसे भी सक्सेस होगा जैसे भी जाना होगा बोला तो नेटवर्क में टिकट काट के और आलमबाग और जुनू गुवाहाटी तो हमारा वो हमको लेने के लिए आया तो पल्टन बाजार में नेटवर्क स्टैंड में हमको मुलाकात हुआ तो गुवाहाटी से इधर लेके आया अच्छा 4 तारीख में ठीक अभी तो बहुत अच्छा हुआ ना अभी आराम है ना अभी तो लाठी नहीं चाहिए लाठी नहीं आं बहुत दिननिफ्रायनो सोङाखै बेनाव मेनलि गोबां प्रेसार स्ट्रक जानायनि मानायफ्राबो सोंहरो ट्रिटमेन्टनि थाखाय माया बांसिनै फकास ट्रिटमेन्टआव माने जायो माने स्ट्रकफोर जानाय स्ट्रक जानाया एक्चुअली जानाय लोंनायखौ सब समय हेल्दियै जाबाय था आरो मा होनो ओरैबायदि माने गावखौ बेलेन्सआव दोन जानाय लोंनायजों एकदमबारे मानसिया अभार एक्साइटेड जानानै जाब्रायनाय मानाय बेवहाय नोङा प्रेसारा आप डाउन जाबाय थायो मानसिफ्रा बुङो प्रेसारखौ हामो होननानै खिन्थु प्रेसारा एक्चुअली हामनो रोङा प्रेसारा मानसिनाव अलरेडि थाखायोखा ओमफ्राय बे प्रेसारा जास्ट नर्मेलावल' खारबाय थानांगौ बे आप डाउन बे जाबाय थायो जुदि बेयावनो नोंनि जानाय लोंनाया उल्टां फाल्टां जायो टाइम टेबलजों नों जाया नोंनि जानाया जुदि 8टानि उनावहाय लेट जायो नोंनि हजम सक्तिया एसे माबानानै बेयावनो प्रेसार जाफैनोसै प्रेसार दावखोनानै बिनि स्ट्रक जानाया जायो आरोना थ' बिनि थाखायनो जानाय लोंनायखौ हागौमानि खायफा समाव प्रेसार स्ट्रक जानायफोरखौ थेरापि जायो नामा थेरापिया जायो प्रेसार स्ट्रक जानाया थेरापि खालाम जेब्लानाखि गोदान जाजेनबाय अब्लानिफ्रायनो मोजां थेरापि खालामजानांगौ जुदि थेरापि खालामजायाबा उनावहाय मा जायो बेनो मानसिफ्रा अनेक मार्केटाव नुगोन मानसिफ्रा लेंग्रा लेंथा बिदि थाबायनाय नुगोन स्पेसियेलि बिसोर मा स्ट्रक जाजोबनाय गोजा मोजां ट्रिटमेन्ट मोनाखैबा ओरै नलेज गैयामोन दि डक्टरनिफ्राय रिलिज जाबोनाय लोगो लोगो थेरापि लादेरनांगौबा डक्टराबो साजेसन हरनो आन्दायो एखमबा टाइमाव बेबायदियाव मा जायो न'आव फैनानै थेरापि खालामफैला बिनि थाखाय ओरै कमप्लिटलि हामजोबो आरो बांसिनानो हागौमानि सेस्था खालाम जुदि सोरनिबा न'खराव जुदि स्ट्रक जुदि बाइचान्स जुदि जादोंबा बेखौ थेरापिजों लोगोसे बे डक्टरनिफ्राय रिलिज जाबोनाय लोगो लोगो थेरापिजों जगाजग खालामनानै थेरापि लानाया बिराद गाहाम आरोना आदसा नोंथांमोना माखासे समफ्राव गोबां सोंहरो आदा बिदिया जागोन ना जाया जोंनाबो बिदि जानानै दं जायफोरनो कन्टेक्ट नांगौ आं स्क्रिनाव होनानै होखाबाय
दायोथ' क'क्राझार MRM KFC आ क'क्राझाराव मोनसेल' दं दायो MRM सेरावहाय हस्पिटाल सेराव बे KFC सेरावनो टट' रिक्सानिबो गाहायावहाय मोनसे सार्भिस सेन्टार बायदि दं बिनि गोजौआव आरो बिनिफ्राय आं दाख्लै मोनसे भिडिअ होदोंमोन बिथाङा थाबैनो एसे कमप्लिट जाहांबायानो गावनि मोनसे गोदान चेम्बार जेरावहाय बिथांखौ नोंथांमोना अपइन्टमेन्ट टाइपबो बुक खालामनानै दोनहरखानो हानाय बेबायदि फेसिलिटि बे चेम्बारा सोलायसिगोन आरोना आं दाख्लै एसे देखायहांखाबाय आरो फैगोन समावहाय नोंथांमोना आपडेट होनो नाजाबावगोन थ' कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होबाय बेखिनियानो थ' नायदो दानिया साप्रिफोरनि सायाव एसे बुंदों ओमफ्राय आदा जना गावनो एसे होनानै हो होननायखाय आं नोंथांमोननो होनोसै आरोना गावनियावबो होखादोंदां आंनियानो ज' होबाय माखासे चाप्रि गथ'फोरा दुनियानि बाइक साखाव साखाव जोंनि इन्डियान फ्लेक्सफोरखौ लानानै पुरा माने एकदम गारि साखाव साखाव दिनै 80-90 स्पिडाव पुरा साखावदों माने गावसोरखौनो सानदों जे माने फ्रिडम उदांस्रिखौ थारमाने गावसोरसो लाबोदों आरो जेनेबा लोङै जायै ओरैबायदि साखावनाय जाय मानसिफ्रा फ्रिडम फाइटार न' खाथिनि लांगोनायाव चेयार लानानै नाहरनानै मिनिगासिनो बिसोर गथ'फोरखौ ओरैबायदि चाप्रिफोर दङ माने बुंनो थाङोब्ला माने बे इन्डियान फ्लेगनि गेजेराव बे अशक चक्रआव मोनबेसे गंबेसे गनसि दङ बेखौनो मिन्थिनो दिनै कालार 3 कालारखौ सोङोबा गोजौआव मा दं गेजेराव मा दं गाहायाव मा दङ बेफोरखौनो मिन्थिया बिसोरो दा बेफोरबायदि चाप्रिफोरखौ मा बुंगोन आरो दुनियानि नोङो बहाबा नों सरलपारा दुनियानि मालायनि फिसाजोफोरखौ लानानै ओरैबायदि उराय खोनाय गारि साखोनाय मा नायनो माने उदांस्रिखौ गावसोरसो लाबोदों मालायनि फिसाजोफोरखौ जे लोङै जायो ओरैबायदि साखावदों बबेबा ट्राक सिङाव हाबोबा मा जागोन बे गथ'फ्रा नोंबो थैगोन मालायनि फिसाखौबो लांफागोन नामा इडियट्स इन्डिपेन्डेन्स डेआ माखौ बुङो मोजाङै फेमिलि थां लोगोफोरजों थां नोंसोरो बहा मोनसे नोंसोरो जाग्रा लोंग्रा मोजाङै शेयार खालामनानै मोजां जा मा गारि साखावला माखावला गोदाव सोराव माने जोंनि मानसिफ्रानो जाम्बासिनसै नामा गासिबो जेरावबो बयजोंबो नासयजानाय गावजों गाव थैनाय गाव हारसिंनो बाइक साखावलाबायनानै थैनाय मा बुंबावनो बेनो जाबाय इन्डिपेन्डेन्स डेआ बेनो जाबाय दहायथ' सासे मानसि टाउनाव लोगो मोननानै अन्थाइसो खुबैसोमोन आं मानसिखौनो माने गावसो लाबोदों माने गावसो उदांस्रि लाबोदों जेनेबा चाप्रि साला बुलशिट नोंसोर मा सानो नोंसोर बुंहर बेफोरबायदि गथ'फोरखौ आरो माब्लाबाबो न'खराव सोरबा बिनानाव सोरबा फिसाजोफोर दङबा बेफोरबायदि चाप्रि गथ'फोरजों दानागार हर न'खराव थगायना थांगोन लास्टाव न'आव डेड बडिसो फैगोन मिथिबायना खबरदार न'खराव फिसाजोफोर बिनानावफोर दंबा खबरदार